बे सानावनो गाहाय आलासि महरै लिंहरजानाय बिब' गेदेर डक्टर मिसेस अनजालि दैमारि आरो बिथांजों फैफानो हानाय बोजोबनि मेम्बार आरो लोगोसे बिटिआर ट्राइबेल सेलनि इनचार्ज जसेफ बसुमतारी चिरां जिल्लानि कंग्रेसनि आफादगिरि सन्जीब वारि बिथां क'क्राझार जिल्लानि कंग्रेसनि आफादगिरि प्रानजित बसुमतारी बिथां आरो मानगोनां सन्मान गोनां आंनि बिदा फंबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन आङो गिबिथाराव आंनि व्यक्तिगत न'खरनि खुलुमनाय आरो अननायखौ बयनोबो जासिग्रोदों आरो बेनिफ्राय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि खुलुमनाय आरो बरायनायखौ बयनोबो जासिगोन बयखौबो खुलुमबाय दिनै फुटबलनि जोलुर बादायलायनायनि मेचसो बयबो जोलुर नायनो फैदों आंनि गरजन मुसाहारिनि गोलाव डायलगफोरनिसो खोनासंनाय नङा डेन्जार फेंनो बोखांनो सोरबा समाबो बारा गोबाव गैया आङो बांसिन मोनायावसो ओंखारो नालाय बिदि सानाव एसे लाजिनाय मोनो अननानै खमा खालाम दा जेखि जाया माने आं मोनसे घटना फिसाखौ खोन्थालांनोसै माने सासे जेन्टेलमेना लामा सेरनि साहा दखानाव साहा लोंनो थांदोंमोन आरोखि बर'खौथ' बुजिजोबखागोन ना हारसाखौ आं बारा रोंलायलाङा जेन्टेलमेना माने आखाइखौ अननानै बयबो माने लामा सेरनि आरोखि ना मोसागाल खाबबादि लामायाव साहा दखान होयोना सिगांथ' ग्लास बे दिंग्रिनि ग्लासाव होयो साहा कापाव आधा किल'मिटारनिफ्रायनो सिनायहरगोन लाल साहा लोंदों ना गाइखेर साहा लोंदों नङा होमबा दाना जेन्टेलमेना बेयाव थांबाय साहा दखानाव थांबाय ओइ साहा कापसे लाबोलै गाइखेर साहा होनना बिबाय आरोखि बिबाय दाना दखानदारा लाबोबाय गाइखेर साहाथ' गोदै आरो कापाबो गुफुर सिनायो मा हाबदों मा हाबा साहापाति फिसा गरसे थांब्लाबो बेखौबो सिनायो नंगौ नाङा दाना बे कापावदि बोरै मासे मोसोम फिसा फैखो बिराद राग जोंबाय आरोखि जेन्टेलमेना बे माने गाइखेर साहायाव बे कापाव दिंग्रिनि ग्लास नालाय सिनायो बोरैदि मोस्रोम फिसा मासे फैखो जा रागा जोंबाय जेन्टेलमेना दखानदारखौ गोगोम रायबाय आरोखि जाम्बा बुरबक मेगन गैया नोंहा मेगन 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 बे मोस्रोमखौ नुवाखै मोस्रोमखौ बुरबक इमान एथ' लेथ्रा नोङो हा बिदिनो रायबाय आरोखि दखानदारफ्राथ' बिराद सालाक जायोना नोंसो बिदि रिप्लाय होबाय आरोखि दखानदारा थाइनै थाइबानि साहा लोंनो फैगोन बेयाव मोस्रोम फैयाबा मैदेर फैगोन नामा फालिया दा बिदि आरोखि नों एम ए पासआ नङा बहा प्रफेसर जानो नों नेट स्लेट पिएइचडिआनो गैया बहा लेक्सारार जानो खारनोनो हाया मा फुटबल गेलेनो मेलेमानो गैया माथो मावनो हाया नोङा होमबा दा नों जेखौ सानदों नोंनाव जा दं बेसो जागोन थालिया औ नों जेखौ रोंगौ बेखौनो मोनगोन खुमब्रा बिफां गायबा माबा थादुन जागोन नामा दा बारा गोबाव गैया आं मालाबा बुंफैफिनगोन आं मेथाइ रोजाबग्रोनोसै प्लिज प्ले द मिउजिक ट्रेक आं माबायदि मोनखो आं बेखौ बुंनो हाला दा टाइम सर्ट ना बारा मिनिनोबो सम गैया दुखु मोनजानाय जायो हेल' एसे बेस होसाय आदा माइकआ साउन्ड अपारेटर प्लिज हेल' एसे बेस आरो इक' होना हो आदा अननानै जेबो माबा हेल' दालमिया सिमेन्ट मेथाइखौ आंनो लिरदोंमोन खोन्थानाय जाबाय लाजिया फांजिया अननानै आखाइ खबनानै होदो हेल' फिथाइ सामथाइल' जागोन आङो काजु बादाम नासपति आपेल आंबो थालिया हेल' एसे बेस आदा माने बे जोंनि सर्ट फिल्मनि डाइलगबाबो बे एक्स'निबो बारा सैथो खोथा आपेल आंलांखौ जों बारा जानो हाया दामा बारा दाउ ब्रयलारासो दाम खमसिन ओइ र' फंनैसो होननांगोन ना दा माने फिसाइफ्राबो हिनजावखौ रायो हौवाफ्राबो फिसाइखौ रायो दा बेखौनो होबाय थानो होनदों दाखालि ओंखारनाय जोंना डक्टर हंला सर्ट फिल्मावहाय आं मोनसे हिनजावफोरखौ रायनाय डाइलग होदों माने हिनजावा माने बिमा बिफानि न'आव गथ' गथाय फिसा सानैखौ लानानै आलासि जायो आरोखि दा बेखौ लानानैनो रायदों बेखौ नांगौ
गावनि बिमा बिफानाव आलासि जायोबा बिदि संफ्रानै ओंखाम आलासि जाहैनांगौलै ओजों अमा आदार होनांगौ थास' रुनांगौ मोसौ दं दाउ दं आरो उन्दैफोरनि स्कुलाबो खुलिबाय बे हिनजावजों मा जाबावगोन आइयो मासि लोखि सारा हिनजाव मोनखो आंलाय जाहैबाय आरोखि बिदि होनना रायो हौवाफ्रा रायखायो आरो हिनजावफोरनाथ' आलदाबावसो नै बोरैथो गोदोलांखो साउन्डआलाय जा गोदोनायबाथाय जारला बिदिनो हेल' अन्नानै ओमफ्राय हिनजावफोरना मा मोनथिगौ हिनजावफोरनि रायनाया जै फिसाफ्रा एसे भुल मावदोंसै डाइरेक्ट रायगोन आरोखि बियो उन्दैफोरनियाव फिफानि नायाबा बिबौ लानोसै एसे दाय मोनबानो फिफानि लानो गियो फिफानि गासिबो फिफानि लाजोब्बायनो फिफानि औ फिफानि लायाबा बिबौ लानांगौ नामा बिदि नङा जोंनियाव बिदि सलिया थालिया ना गुबुन देशनिसो बियो आरो जाबसै टाइम गैला अननानै मालाबा फैफिनगोन हेल' इक'जों बेसे सेसा दा अननानै आखाइ खबन बयबो हेल'